आयै बोरायालाय अबाव थांखो ओइ बोराय नाया फैबावबायहाय नै माथाम मानि आयै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुकेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि एसे मोजां आरोना लोगोफोर मैया दाखालिफोरनिख्रुइ माने एसे मोजां आरोना बांद्राय मोजांबो नङा लोगोफोर ओमफ्रायो दिनैयो बिराद अखा लोगोफोर हराव हरसे जुब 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 अखायानो अखा ओमफ्राय दाहालागै अखा आरोना लोगोफोर अखायानो अखा आरो अखाया साननैसो माने हाथ'थाराखैमोन आरो ओमफ्राय दिनै मार हाबाय लोगोफोर अखाया ओमफ्राय लोगोफोर फुङावनो अखाजों बांखाजोंब्लाबो एसे दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना मावखां आरिखां बेनिफ्राय नोंथांमोनजों दसे माने रायलायनो होननानै बेखौनो शेयार खालामनो होननानै ओंखारफैलायबाय आरोना लोगोफोर थौदोबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स्टार्ट खालामहोलांसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो नोंथांमोननि भिडिअखौ माने मैयानिफ्रायसो माने नायना हरनो सोलाबदो आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों माने मैयानिफ्रायसो एसे इन्टारेस्ट रायलायनो माने मोनहां जाबाय दं आरो अब्लाबो माने बांद्राय इन्टारेस्ट नङा देहाया माने गाज्रिब्लाथाय रायलायनो आरिनोबो माने इन्टारेस्ट मोनो आरोना लोगोफोर फट'बा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो जिबबायसा दावखादों दै गैयियावनो सर ना खावैनि गियाना मासेल' अबा खना खनला दावबावदो खोमा नोंसा खैथा मोननाय माब्रै जोंहालाय मासेल' मोनबाय समबालाय ओइ हराव दावदोंमोन खोमाहाय गोबाङैनो ना मासेल' दावाना जि अनाखारा दावखाथारदोंलै ना खावैया जि अखामोनहाय लोगोफोर हराव हरसे हाखादों ओमफ्राय नै ना खावैया माबायदि दावबोदो आरो जोंहानिखाय इसे बुरजा मोननायबा हामगौमोन ना लकेल माथामसो नोंसोरना फुङावनो थांनांगौनो दिनैयो खामानि मावनो खावै रग' जानो हागौमोन लायो एसे बुदाफोरा थैफोरा फैगौमोन खोमा बिदि दैयाव थायाहाय ना खावैया दा अखा हाबा नागिरहैनांगोन र' बेसे गिदिर बेसेबा फुङावनो ना खावै दावनाय मोनबाय आरो लोगोफोर मासे ओमफ्राय हराव हरसे अखा हादोंमोन नालाय ओमफ्राय अन्थाइ गोजाना जेखैजाबो थांनो लामा गैया ओमफ्राय नै मोसौ होनाय टाइमावसो नुबाय आरो बिबो बाबुआसो नुदो मासे फैबावबाय लोगोफोर नै न'आवनो मासे फैबावबाय हा खाथालाबो हमैनि बिफालाबो एकदम न'आवनो फैलायबाय नै मासे लोगोफोरैनो नाया जि मोजां दावखायो आरोना लोगोफोर नै जिबायदि अखा आरोना लोगोफोर नै अखायानो अखा ओमफ्राय ना खावैया मा एसे मोजां दावबोदो इनो राव हमैनि मानै जाबाय ना खावैया ओमफ्राय नागिरबावनो र' ससे थांनांगोन नोङो आयै बोरायालाय अबाव थांखो ओइ बोराय नाया फैबावबायहाय नै माथाम मानि आयै बेसेरायनो दालाय केमेरा हमग्राबो गैलास'हाय लोगोफोर माथाम मानि फैदो नै बेसेरा अना खानानै सर र' हमनि र' सेन्था ओइ बोराय अबाव थांखो नै नाया सिला मानि फैबावबाय नै केमेरा हमग्राबो गैलाहाय लोगोफोर नै नाया जि मोजां माबायावनो सिलायावनो दावबोदो आरोना अखाजों फैनाङा नै लोगोफोर अबे सिलायावनो फैमारदोहाय लोगोफोर नै नाया अना खानानो बिबाराव मासे बाबा बिबाराव आरोबाव गैला माथाम फैबावबाय आरोना लोगोफोर नाया बेनिफ्राय बोरायबो गैला केमेरा हमग्रा नै आख' फाख' साथाजोंनो हमनो ना मबाइल हमनो जादों माबा मोनबाय लोगोफोर नै जोंहा ना खावैखौ माबा मोनबाय आरो गासै दहायो मानै मोनदोंमोन ओमफ्राय आरो दा ना माथाम फैबावदो आरोना लोगोफोर नै सिलायावनो दावबोदो बबेनि दावबोखोथाय बेसेरा नै जि मोजांथार आरो बोरायथार ना खावैयाबो लकेल ना खावै लोगोफोर
आंलाय मासेल' मोनगोन होनना भाबिदोंमोन सिगाङाव मासेल' मोनदोंमोन नालाय एसे मासेल' मोनबाय होनना भाबिदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै माबा जाबाय सिगाङाव मासे मोनग्रोबाय थादों आरो लोगोफोर ओमफ्राय खनसेनो माथाम दावबोखादों आरो दैबानानि ना खावबाय लोगोफोर ओरैबायसा माने दिनैयो बिराद मोजां मोनो लोगोफोर जानोथ' इदिहाय आङो इन्टारेस्ट नाङा ना खावैखौ मानो होनबा सुगोजा आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो ना खावैखौ बांद्राय इन्टारेस्ट मोना ओमफ्राय हमनायाव खिन्थु बिराद इन्टारेस्ट मोनो दावनायखौ ओरैबायसा मोजां नुयो समायनानो दै गैयाब्लाबो जि बायदा दावखोयो आरोना बोरि गोरानब्लाबो ओमफ्राय दायो माबा मोनबाय लोगोफोर ओमफ्राय फैबावगोन ना मागोनबा अखायाबो जुब जुब हागासिनो दङ ना अखा हानानै थर मोनलायाखै लोगोफोर 11ता बाजिलायलांबाय आरोना ओंख्रि ओंखाम संनायनि लाहार फाहार लानोसैलाय दायो ओमफ्राय बोरायाबो गैया लोगोफोर आलि खोनो थांदों अखा हानायखाय माइ गायनायबो जासिगोन नालाय लोगोफोर दैज्लां बोथोराबो खाथि मोनफैथारबाय माथो खालामनो उपाय गैया देहा सोलेराबो राखाङा माथो ओमफ्राय लोगोफोर माने अखा हानानै थर मोनाखै आरोना ओंखाम संनो आं संहोलांबाय थानोसै दायो ओमफ्राय दिनै आङो ना खावैखौ मोनदोंब्लाबो जाथ'ला आरोना लोगोफोर जावायनासो दोनबाय दैयाव इनिफ्राय मानो जाथ'ला होनबा आं दिनै बिराद गोथाव ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर बेलेग ओंख्रि माने प्लेन लाखाना दंमोन आरोना माने ओंख्रिखौ आङो आंनि जानो लुगैनायखौ माने संनो होननानै रेडि खालामखाना दोन्दोंमोन ओमफ्रायसो ना खावैखौ मोनदो अब्लाबो माने ना खावैखौ जाथ'ला ओमफ्राय आंनि लुगैनाय ओंख्रिखौ आङो संहोलांबाय थानोसै लोगोफोर नै ओरैबायदि गोथाव ओंख्रि संनो नागिरदों आं दिनै लाइ गहेरा रजना दंखुमायोमोन आरो सिरि आं साननैसो माने बारियाव हाबियावनो मैगंफोरा जि जाखाना दंखायोहाय लोगोफोर ओमफ्राय आङो नुनायावनो माबार खासिन खाना लाबोबाय आरो बेनिफ्राय लोगोसे डाटाबो आरोना डाटा गोरलैबो दङ बेनिफ्राय लाइ मैगंजों दिनै नाजों बिराद गोथाव ओंख्रि संना जागोन आं लोगोफोर ओरैनो साननैसोआ भिटामिनानो गैया जागासिनो लोगोफोर दुरबलनो ओंखायनो माने भिटामिन मैगं मोनजाथाराखै होननानै बेखौनो माबार नुग्रानो खाना लाबोबाय आं नै लोगोफोर एसे हादबना लानोसै दायो मोजां सुखाबाय आङो ओइ इखौ मानो लाबोदों माबा फ्रेमखौ दंगल नाङा एसे हादबनानै लावरा जायोबायदि हादबनानै लानोसै ओइ नोंबाथाय जाथाराहाय अब्ला नोंना नोंनि खामानिबाथाय आंजों बिराद आखुबाखौ ब्लग लानायाव बख'नि मैगं हाग्रानि नाजों जागोन नों मा जागोन जायाबा जागोन आयौ हाबाब लाइजों मा जागोन बा टेस्टि जागोन ना नोंलाय माला लाइ जाफेरनायसै नोंसोरलाय बिदि जयो बयामाव बायगोनसो बिलाय गेलेग्राजों गेलेनो रोङा गेलेनाङिजोंसो गेलेगोन ओइलाय दिनै थां लोगोफोर आङो ओमफ्राय सिदा सिदि नोंथांमोननो मोननायखौल' देखायबाय आरोना संनाय खावनायखौ आं बांद्राय देखायबाय थायासै आरोना फिसालाफोरनि आख' फिख' गाबखे खुखे मा भिडिअ लाबाय थानो भिडिअ लाबाबो हान्थि गैया आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो नै मोननायखौल' देखायबाय लोगोफोर दाबायदियाव लाइजों नाजों लाइ गोरलैजों गोथाव जागोन ना जाया लोगोफोर दिनैसो माने जानायनाय आन्दा आरोना गहेरा रज'नाय लाइफोराबो गावबागाव बोथोर आरोना लोगोफोर ओमफ्राय जाना नायनायनोसै टेस्टआ माबायदि जागोन गावबागाव बोथोरनि बायदि जाया सानदों आरो आंना लोगोफोर गोथाव जानायबो नङा होनना भाबिलायलाङो बाराखोबा ओमफ्राय थेवब्लाबो एसे भिटामिना आलादा जाखायो नालाय लाइफोरनिया ओंखायनो माने जानो बिराद इन्टारेस्टिं जानानै आङो मैगंखौ खानानै संथारबाय दे लोगोफोर नै जि बरिया मोनखाबाय आरोना ओमफ्राय एसे फुरदांदां नुदों लोगोफोर मानो होनबाथाय कालारखौ बांद्राय हराखै मैगंफोराव बांद्राय कालार होबाबो मोनामो नालाय लोगोफोर ओंखायनो बांद्राय हरासै आरोना ओमफ्राय नै मोनबायबो जि बरियानो आइ बिखुनजो रांगावलिया दिनैसो जोंहानाव फैथारदोहाय नो साहा एसे गथा लोंदो आरो न'निनो गाइखेर ओंखारो मोसौ गाय गैला गोजासो जाबो नारा नाथारसो सेरो हौवाया गाइखेरखौ एसेल' ओंखारदो आरो आइ मा जाखो लोमजानायाव आंखौ नायनो फैलायाखैनो आइ बिखुनजो दासो एसे लोमजाना थैहांमोन मानसिया दिनैसो मैयाजो दिनैजोंल' थांखांदो
खारबोनायखाय जायदुमा आंखौ गैला होनबाय आं भाबिबायानो थादो नंगौ उन्दुना भाबबाय थादोहाय आङो आंखो खारबोनायखाय रावबो नायफिनला आंसो मिथिगौ ओजोंबा बेसे बिजावजालिफोराबो रावबो फैया मालाय इसोरबो खामानिया गथ' दोनैलाय ओमफ्राय इसोरबो फैया मा इसे रावबो फैथारा थैबाथाय नामायाबो जाब्रबबाय थायोना ओमफ्राय थैबाथाय थैबाय थैबाय ओरैनो फैगोन खोमाहाय ओरैनो भाबबाय आरो नै आब'आ मोना फैयो ओमफ्राय आंहा अमानि आदार लुनाय हानाय हांथोनो माब्रै गाहाम अमा टाइमानो जाया नै मैया गैया माइरं गोजानो रुदो हिसानथोनो थैबाल' आंखौ नायनो फैगोन खोमाहाय इसोर दै दौनो ना भाबबाय थादों हस्सा बेसेबा टेनसनहाय खर' सानाया गाबनानै जिउ जाबाय थादों लोमजाबा गाबो आरो गाबो ओमफ्राय मैयासो फिसालाया फन हरबाय ओमफ्राय इयाव सोंहरबाय आं नोंखौ बुजुबलायनाय गाबो आं सिरि सिरि ओमफ्राय फन हरनायाव सोंबाय आङो ओंखायनोथ' नोंखौ र' सोंहरनायनानै हामगोन हामाखै ओरैनो एसे डिस्टार्ब खालायदो फिसालाया आंखौ माबा पुरा आङो बिसिनायाव गोलैसोदो सप्तासे गोलैदो पुरा सप्तासे बुधबार बिस्तिबार सप्तासे गोलैदो बिसिनायावनो ओमफ्राय मैयाजो दिनैजो एसे मोजां आरो फिसालाया खैदिन जानाय फिसालायाथ' साननैल' साननै माने माथो उदैयानो आलौबाय थादों होननायानो बुं उदैयानो आलौबाय थादों इहाबो जेसेनो फिसाला जानाय एसेनो आं जानाय स्कुलनिफ्राय फैनानै मेंना फैबाय बिमानिया रायदो मेंना फैबाय 2ता 2:30 जों ओंखामा जाबाय जानानै ओमफ्राय खेला गेलेनो थाङो थाइजौ जाबाय थाइजौआ जाबाय सानथाम गाहाम लोंदो गेस्टिक होखाङोना